साननैनि सिगाङाव 2 दान कमप्लिट जाबाय जोंनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड हान्जाया जों आसा खालामनायनिफ्राय गोबां साबसिन थासारियाव दङ होननानै बुंनो हायो जों बे 2 दानावनो बिटिसिनि जेसेबां डिस्ट्रिक्ट दं गासैबो डिस्ट्रिक्टआव जोङो बेरायनाया जाजोबदों दानाया दाफुंनायाबो फ्राय ब्लक खिनिया दानाय जाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट आरो मोनसे मोननै आद्रा दंबावो आरो दा गोबां जायगायाव प्राइमारि कमिटिफोरबो दानाय जादों स्ट्रं माने मोजां गोख्रों कमिटिफोर जों मोननो हादों आरो जों आसा खालामो बे जुननि दानावनो गटे जोंनि जा दाफुंनाय स्ट्राक्चार बानायनाय बियो कमप्लिट जागोन होननानै जों थियारि खालामबायसो थादों दायो बिसायख'थिनि थाखाय खारन जोंनि जा कमिटिफोर बे कमिटिफ्रा कमप्लिट जाजोबनायनि उनावहाय डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि आरो बुथ लेभेलाव गटे जाजोबनायनि उनावहाय जोङो बेनिफ्राय रिपर्टफोर डेफिनेटलि जों मोनगोन बेनि सायावनो सोनारनानै जोंनि बाखि थियारिया जागोन नंथारा बेखौहाय बुंखागोन बायदिसिना बाथ्रा जायफ्रा बुंदों बिसोरबो मिथिगौ नङा होननानै आरो जायफ्रा सन्देह खालामनानै बुंदों सोरबाया हयथ' हिंसा बुंनो हागौ एपिबि हान्जाया एक्स एनडिएफबि फोरनि बिथायाव जानाय बेवहाय बियो आरो सोरबा गुबुन हान्जानि थुनज्रायनायाव जानायनि सोंलुआनो फैनो हाया कारण गासैबो खामानियाव राजखान्थिनि नारसिननाय नांगौ जायो दानि मुगायाव मोनसे सिस्टेमजों गोरलैयै जिनिसफ्रा जाथावथावब्लाबो जाया कारण बयहाबो गावबा गाव स्वार्थनि खोथा सानो थिग बेबादिनो दा बिथांमोना जे जेलाव दङ जों आसा खालामगोन कारण जोंहा खुनु जोंनि गावनि पावारनि स्वार्थ गैया बे बिटिसि हालामनि रैखाथि जायफ्रा जेलाव दङ बिसोरो उदां अख्राङाव फैनांगौ बेफोरनो जोंनि गुबै थांखिया बेवहाय जोङो गुबुन स्वार्थ गैयैखाय जों जेसेबां हायो जेसेबां लेभेलालागि थांनानै बिथांमोननि उदांथिनि थाखाय जों खामानि मावनांगौ जों मावगोन आरो बेवहाय जों आसा खालामो कारण जों दासिम जेसेबां मावबोदों दिल्ली सोरखारजों आरो आसाम सोरखारजों सावरायनानै जेसेबां खामानि जों मावदों बिथांमोननि हेफाजाब जों मोनदों जों थाङै थुङै नुहैयो जे जोंनि गावनि सोरखाराबो बेयाव मदद होनांगौ बेवहाय जों सानो जों बेखिनिखौ खालामनो हागोन चिरां जिल्ला ब्लक कमिटिखौ जों दानाय जाबाय लोगोसे जों प्राइमारिखौबो दाफुंनाय जादों बेवहाय जों गोजोननाय मोन्दों बेवहाय लोब मानसिफोरा बेवहाय जइन जाफैदों आरो जोंहा सासे मोजां बाथ्रा बेनो इपिपिएलनि सासे सेन्ट्रेल कमिटिनि सासे बिथाङाबो जों दिनै बेवहाय जइन जाफैदों नुनो मोन्दों रायजो राजाफ्रा जोंखौ गासैबो बहुद माने गोजोननाय मोन्दों आरो लैहोर फैनानै जोंखौ मोजां खालामदों आसा खालामदों इयुनावबो जोंखौ मोजाङै जोंखौ जइन जाफैनानै जोंखौ लैहोर फैनानै पार्टिखौ गोगोम खालामगोन बेखौनो आं सानो लोगोसे आं सानो गुबुन पार्टिफोरनि खोथाखौ आं जेबो बुंनो साना मानो होनबा जों पलिटिकेल खुनु सुथ्रु गैया मानो बुङोबा खामानि मावनाय सायावसो जायो सान्ति सुथि जादोंमोन खिन्थु दा जोंनि माखासे दावहारु मानसिफ्रा सानदुंनो गोजोननाय गैया गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा गोजोननाय गैया बेखौ लानानै जों बे एपिपि पार्टिखौ दानाय जादों आसा खालामो बयबो बेखौनो एपिपि पार्टिखौ आखलायना लागोन आं बेखौनो रायजो राजानावबो खावलायो आरो गासिबो बिटि हालामनि मानसिफोरखौ आं बेखौनो खावलायो जे जोंनि एपिपि पार्टियाव अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि गोदान हान्जा दानायाव बयबो जइन जाफैगोन जों बाहागो लागोन होननानै जों माखासे कमिटियाव जों रायलायदों जोंनि CWC कमिटियाव रायलायदों जेराव जों 100आव 100 देरहागोन बेफोरबायदि माबाफोरखौ जों केन्डिडेट होगोन हायाब्ला किसुमान जों नायगोन जेरावनाखि जों 100आव 100 देरहागोन जुदि हायोब्ला गासैबो होजोबगोन हायाब्ला हयथ' जों एसे माखासे माबाफोरखौ जों एसे दोनथ'नाय जागोन बेनो आरो दाबो जों माबा गैया मानो बुङोब्ला समाया बहुद गोलाव दङ एलायन्सनि खोथाखौ जों दाबो सिन्था खालामाखै जुदिहे जोंजों जुदि जोंनि पार्टिजों सोरबा मानसिफ्रा जुदि मोजां मोननानै जुदि बुङोब्ला हयथ' उनाव सिन्था खालामजागोन बेखौ दा सिन्था खालामथ'नाय जायाखै आरो थेंक इउ ओरैनो थैलांबाय सोरबा केसखौ दासिमबो उथायनो होननानै बुंदोंमोन केसखौबो उथायाखिसै बेबो मोनसे मानसिफोरा कर्टआव थाङोबा फैसाबो थाया जाबाय सोरबा दाउ अमा फाननानै बेबादि जानांबाय बिदि अन्नाय এই অন্যায়টো সহ্য করব নোৱাৰাৰ কাৰণে
जे बे अननायखौ जोङो नायनो हायैनि थाखाय किसुमान गोरिब गुन्द्राखौ बेफोरबायदि गांनाय उखैनायखौ जोङो सुफुंनो थाखाय बे अल्टारनेटिभ पार्टिखौ जों दानाय जादों। नोंथांमोना मिथिगौ जे दा कोनो मोनसे आनस्टेबल जानायनि मोनसे जुग गैला गथिखे बिथांमोना जितु जोंखौ थगायबाय जोंखौ अननाय खालामबाय बिनि थाखायनो जों मा सानबाय आमी कि भाबिसु आमी एतिया पलिटिकेलनि मोनसे संग्राम खालामनो थाखाय बे पार्टिखौ दानानै जोङो जोंनि गांनाय उखैनाय आमा गरीब किमान মানুহ আছে যিবিলাক মানে আপোনাৰ কোনো এটা সংস্থাপন পোৱা নাই এইবিলাকৰ লোৱাটোই আমাৰ ফাৰ্ষ্ট প্ৰায়ৰিটি হ'ব बेनो जोंनि गासिबो माने गिबि मोनसे जोंनि खामानि जादों। आं आसा खालामो नोंथांमोना बे पार्टिखौ हयथ' बुजिखाबाय सालायबोनाय सरकारफोरखौ नोंथाङा नुखाबाय बहाय बिजेपि आरो एपिपिएल सरकार सालायदों बिजेपिया मा सरकार सालायखो नोंथांमोनाबो नुबाय एपिपिएलआ मा सरकार सालायखो नोंथांमोना नुबाय जों रावनिबो पलिटिकेल पार्टिनि शत्रु नङा किन्तु खामानि मावनायनि किसुमान माबाफोरा मा होनो बेखौ खामानिफ्रा इसेबां माने गाहाय रोखोमनि खामानि बेखौ नुनानै बयबो रायजो राजाफ्रा बयबो मुगैनाय आरो गिनाय फैदों उनाव मा जागोन गथिखे आं आसा खालामो नोंथांमोना बे पार्टिखौ बिसास खालाम जों मोनसे शान्ति भाबै डिसिप्लिन भाबै जों बे पार्टिखौ दैदेनलांनो सानदों नोंथांमोना सहयोग खालामबा बे पार्टिया बहुत मोजां मोनसे पार्टि जानानै थागोन बर' हारिनि थाखाय आं गोबाव जेबो बुंला जोंहा गोबाव उननि समाव जोंहा बहुत बुंनांगौ खोथा दङ जों गोबां बाथ्राफोरखौ उनाव जों रायज्लायबावसिगोन बुंगोन किन्तु खोथाया जाहैबाय बेल'नो जोंनो शान्तिखौ जोंनो रैखा नांगौ थारमाने शान्तिखौ जों लाबोनो थाखाय बेखौ मादो दिनै सोरबा सोरबा मानसिफ्रा हयथ' जेबो संस्थापन मोनैनि थाखाय संग्रामि मानसिफ्रा जेरखम संस्थापन मोनैनि थाखाय हयथ' मोनबा मोनसे सानबावनो हागौ जाहाथे बे जिनिसा दाजाथों बेनिखायनो जोङो बे पार्टिखौ दानाय जादों आसा खालामो नोंथांमोना बे पार्टिखौ दले बले फैनानै जगदान खालामगोन आरोबाव जों बे पार्टिखौ सालायनो थाखाय जोंखौ सहयोग होगोन बेनो आं दिनै बे सुंद' बुंनायखौ आं बेहायनो फोजोबनाय जाबाय धन्यबाद।